बयबो हारिनि मेथाइ खनगोन बयबो हारिनि बेयाव प्रग्राम नायनो फैदों সকলো জনগোষ্ঠী ইয়াতে আহিছে চুমা সকলো জনগোষ্ঠী গীত दोंसे दोंसेबाबो गुबुन हारिनि खनगोन रायजोफोर गाज्रि नामोनदे मानोना बेवहाय प्रग्राम नायनो मोनसेल' जायगानि फैयाखै क'क्राझारनि फैदों बेयाव भोजपुरि बिहारि मानसि फैदों बेंगलि मानसि फैदों असमिया मानसि फैदों बयबो फैजोबदों बेयाव आंखौ कल खालामजोबदों दा बेखायनो बयबो रावनि मेथाइ खनगोन सेंग्राफोर गाज्रि नामोनदे बयबो हारिनि मेथाइ खनगोन आरो दायो दोंसे माने सावताल नंला बेयो जुबिन दाया खनाय মই 90% ओइ खोन्थिबाय दं जुबिनदार किंगडम खिन्थु बर'आवबो जुबिनदारनि खनगोन दे नेट मोजाङै नाङाखैलै नेटआ गैया नङा ओइ राजिबमोन